हेल' लोगोफोर, नै दिनै जोंनि मैगंखौ नायनो जोङो मैथाया बिराद ग्रोम ग्रोममोन बियो। नैबेमोन मैथाया बिराद ग्रोम ग्रोममोन बे मैथाया। मैया खाबाय जों एकदम फुरा 22 मुथा खाबाय बाहाय। आरो नै बेखिनिया दंबावो मैथा गोजा। आरो बेनिफ्राय जों नैबे जाहैबाय, बेखौथ' मिथिखागौ, नै थफा बानलु थफा बियो नै। ओमफ्राय नैबेहा दासो थाइदों, नैबे फांसेया सिब्र', आरो बेनिफ्राय नैबे बानलु थफा, बे थफा, बेनिफ्राय नैबे बिराद थाइबोदों। जों खाबावबाय, बिरादनो खाबाय। ओमफ्राय जों आरो नै दिनै खाबावगोन। ओंखायनो नेरसोन महरै दोननो नागिरबाय बेखौ। नेरसोन महरै दोननो नागिरबाय मानोना दिनै खाफुंजोबसिगोन ना, बे आरो। मोनबायबो नै मालाबानो मोनबाय नै। बिराद मोजां। आंथ' खुनुरुखुम अरहे अरहा थाइसेखौ जानो हायो। थेवबो आङो न'नि हिसाबै एकदम जाथारबाय बेखौ। एथ'बां बानलु जानायनि अयभास गैयामोन, खिन्थु न'नि एकदम पियर हिसाबै जानो लुबैनानैनो माने जाबाय आरो आं बे बानलुखौ। एकदम नुबानो बिराद फसायथावखा। सोर नायनानै थानो हानो दे। आंबो माने जाबाय आरो नायनानै थानो हायासै। एकदम फिथाइजोब, बिराद समायनाखामोनलै। गोमोनखौ खाला, गोमोनखौ माबा खालामसै, जोलै दोननोसै। नैबे फांसेना एसे खम जादों गब्ल'नाया, थेवबो बेबो थाइदोंमोन। बेबो नोगोदनो। गैया जाबाय, खाजोबनोबो हाया, मानोना बिराद डिमान्ड थायो, बेनि थाखायनो खाजोबनोबो हालाना। अब्ला नै बेसेबां खाबाय नै बानलु थफा। सोरबा सोरबाथ' लुबैबाय जानांगौदां ना, बेबायदि बानलु थफा एथ' मोजां नायलाय, बिराद कालारफुल।